हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावदों आसा खालामो गासैबो मोजां दं होननानै दा फाइनाली आसाम ट्रेन्सपर्टनि अनलाइन एप्लाइआ जाबाय लोगोफोर नोंथांमोना आसाम ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआवहाय एप्लाइ खालामनो हासिगोन बिनि लिंकआ एक्टिभेट जाबाय दा बेवहाय आं गासैखौबो स्टेप बाय स्टेप होलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे आसा खालामदों नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्लाबो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन होननानै आरो लोगोसे साबस्क्राइब खालामगोन होननानै दा बेवहाय एप्लाइ खालामनोबा मिनिमाम क्लास 8 पास जानो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना क्लास 8 पास जादोंबानो एप्लाइ खालामनो हागोन दा फाइनाली आं नोंथांमोननि गेजेराव गासैखौबो स्टेप बाय स्टेप होलांगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मानो होनोब्ला एसे गोलाव जागोन बेवहाय गोबां प्रसेस दङ थ' नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां धैर्य हमनानै नायबानो जाबाय आरो लोगोसे बुजिना लानानै नोंथांमोना गाव गावनो एप्लाइ खालामनो हागोन फनावनो थ' जों थांदिनि दायो लोगोफोर माबोरै खालामनांगौ होनोब्ला मिथिखागौ जे बिनि लिडखौ लादों आसाम पुलिसनि आन्डारावनो एप्लाइआ जागासिनो दं एबा जागोन थ' नोंथांमोना मिथिखागौ आसाम पुलिसनि वेबसाइटआवनो बियो एप्लाइआ जागासिनो एबा जागोन थ' बिनि एप्लाइआ दिनैनिफ्राय जाजेनबाय नोंथांमोना खालामनो हासिगोन बेवहाय भेकेन्सियाव दङमोन 225 दङमोन नोंथांमोना PDF फाइल नायनोबा नायनो हागोन थ' नोंथांमोना होना होबाय डिसक्रिप्सनाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन थ' जों थानाया थांनि लोगोफोर जोङो फाइनाली आसाम पुलिसनि पेजआव थांनायनि दा आं फैनोसै आसाम पुलिसनि पेजआव थ' नोंथांमोना बेवहाय थांनाय लोगो लोगो नैबेबादि पेज नुगोन आरोना थ' बेवहाय नुदोंना नैबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नैबेबादि पेजखौ नुनो मोनगोन बे जाबाय slprb.assam.in होब्लानो बेबायदि पेजआ फैगोन थ' नोंथांमोना क्रमाव थांनानै बेबायदि लिरबानो बेबायदि पेजआ फैगोन दा बेबायदि पेज फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नै बेवहाय नुदों बे जाबाय नोंथांमोननि बेनो जाबाय एप्लाइनि मोनसे एडभार्टाइजमेन्ट थ' बेहाय जोङो थांदिनि दा जों बेहाय क्लिक हियार एप्लाइआव थांनानै नैबेयाव थांनाय लोगो लोगोनो पेजआ फैगोन अफिसियेल पेजआ दा आं बेवहाय थुबाय दा बेवहाय थुनाय लोगो लोगोनो पेजआ फैगोन मा खालामनांगौ नाथाय बेवहाय मोनसे इनस्ट्राक्सन दङ माने फनावहाय एप्लाइ दा खालाम होनना बुंदों थ' नोंथांमोना खालामनोबो हागोन जुदि खालामाबाबो नोंथांमोना लेपटपाव खालामनो हागोन जुदि लेपटप दङब्ला दा जोङो गिबियावनो भेरिफाइ खालामग्रोनांगोन फन नाम्बारखौ बेहाय मबाइल नाम्बारखौ जोङो होनांगोन नैबेवहाय आरो जोङो नैबेवहाय कास्टखौहाय जोङो केटेगरिखौबो जोङो सेलेक्ट खालामनांगोन SC ST नोंथाङा मा बेखौ होबानो जाबाय आरो लोगोसे नैबेवहाय एक्सचेन्ज नाम्बारखौ होबानो जाबाय जुदि नोंथांमोना एक्सचेन्ज नाम्बार खालामाखैबा नोंथांमोना दाबोनो खालामना लादो दाबो सम दङ दिनैनिफ्रायसो एप्लाइआ जाजेनदों एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार गैयाबा नोंथांमोना जिखुनु जाया एप्लाइखौ खालामनो हानाय नङा स्टेट लेभेलनि जबखौ नोंथांमोना मिथिखाबाय दायो खालामदो दा फैबाय जों नैबेवहाय नुदों लास्टआवहाय बे हवाट इज नुदोंना नोंथांमोना बे जादों बेखौ सोंदों दे 2 + 6 बेसेबां मा एबा बेसेबां होनना सोंदों थ' नोंथांमोना 8 होनना मिथिना 2 + 6 8 खौहाय नैबेयाव बक्सआव होनानै जोङो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो माखासे पेजआ जोंना माखासे डाटाखौ जोङो सोबावनो हागोन नेक्स्टआव थ' जोङो थांदिनि दायो बेहाय सेभ खालामदिनि एबा साबमिट खालामदिनि बेहाय डाटाखौ होनानै नोंथांमोना साबमिट खालामनाय लोगो लोगोनो पेजआ नुगोन दा आङो बेवहाय खालामसै बेवहाय आङो केटेगरिखौ आं सेलेक्ट खालामसै STP होनसै बेवहाय थ' नोंथांमोना STP बा होबानो जाबाय आरो लोगोसे आंनि एक्सचेन्ज नाम्बारखौ आं होबाय थ' नोंथांमोना दङब्ला नोंथांमोननिखौ होबानो जाबाय थ' बेखौ आंनिखौ होबाय आङो 2016निखौ होबाय आङो ग्रेजुवेटनिखौ बेहाय इसु खालामदोंमोन आरो लोगोसे बेवहाय जोङो प्लास खालामनानै मोनबाय 8 थ' नोंथांमोना 8खौ होदो आरो लोगोसे बेखौ जाजोबोब्ला नैबेहाय फन नाम्बारखौ नोंनिखौ होदो फन नाम्बाराव नोंना OTP फैगोन थ' बेखौ आं होबाय फन नाम्बारखौ आंनिखौ होबाय लोगोफोर दा फाइनाली आंनाव OTP फैबाय लोगोफोर OTPखौ नोंथांमोना बेयाव होदो बक्सआव बेयाव होनानै नोंथांमोना साबमिट खालामदो साबमिट खालामनाय लोगो लोगोनो फैगोन माखासे पेज फैगोन लोगोफोर नोंथांमोना आरोबाव डाटाखौ सोनांगोन दा फैबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों नैबाव फैगोन दा फाइनाली फैबाय लोगोफोर जोङो OTP होनाय लोगो लोगो स्टेप 1 फैबाय जोङो दायो स्टेप 1नि डिटेल्सखौ जों होनांसिगोन दा जोङो बेसिकआव नुनो मोनदों बेसिकआवहाय बेवहाय नुनो मोनदों कास्टआ फैखाबाय जोङो सिगाङावनो होदोंमोन नङा होमब्ला STP ओंखारबाय आरो लोगोसे दानिया जों जेन्डाराव बेखौ सेलेक्ट खालामदो बेखौ जोङो मेल होदो जुदि नोंथाङा फिमेल बा फिमेल होबानो जाबाय आरो लोगोसे डेट अफ बार्थखौ नोंथांमोना नैबेवहाय केलेन्डाराव थांनानै बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय आरोना थ' बेखौ जों बुजिबाय दा जों फैदिनि नेक्स्टआव थ' नेक्स्टआवहाय जोङो डेट अफ बार्थखौ होनाय लोगो लोगो नोंनि एजआ बैसोआ नैबे अट'मेटिकेलि ओंखारखागोन बेसेबां बैसो जादों नोंथाङा बेवहाय श' खालामखागोन दा जों फैबाय क्वालिफिकेसनखौ जोङो सेलेक्ट खालामदो बेवहाय हमना ला आङो ग्रेजुवेट बा ग्रेजुवेट होदो एनि डिसिप्लिन माने बेवहाय जागोन खुनु डिप्ल'मा नाङा दा फैबाय जोङो बेवहाय सोंदों नैबेवहाय नुदोंना बेवहाय नुदों नोंथांमोना बेवहाय नोंथाङा माने ग्रेड 4आव एप्लाइ खालामगोन नामा होनना बुंदों जुदि खालामगोनबा नोंथाङा येस होदो खालामाबा न' होदो दायो आङो साप'ज येस होनोसै खालामगोन थ' आंनि बेहाय अपसना फैबाय दा फैबाय जोङो बेवहाय स्टेन'ग्राफि कर्स लानाय दं नामा होनना सोंदों आंहा गैया इखौ न' होबाय आङो जुदि दङब्ला येस होबानो जाबाय थ' नोंथांमोना कम्पिउटार दङबा येस होदो आरो जुदि गैयाबा न' होदो थ' बेखौ येस न' होबानो जाबाय नोंथांमोना बेखौ मिथिखागोन थ' आं बेखौ न' होजोबसै आंनाव गैया माने माखासे डिप्ल'मा जेरेखम माने बेफोरबायदि ITI गैया थ' आं बेखौ होबाय दा बे जानाय लोगो लोगो नोंथांमोना डेट अफ बार्थखौ आं बहायाखै बहायखांबा नैबावहाय गो नेक्स्ट फैगोन ना बेवहाय नेक्स्टआव सेरनाय लोगो लोगो नेक्स्ट पेजआ फैगोन दानिया जों थांदिनि नेक्स्ट पेजआव लोगोफोर
दा फाइनालि आङो नेक्स्ट होनाय लोगो लोगो प्रिफारेन्स फैबाय लोगोफोर नोंथांमोना पस्ट प्रिफारेन्सखौहाय सेलेक्ट खालामनांसिगोन आरोना बेवहाय होनदों माने जोङो बे गोजौनिफ्रायसो गाहायाव फैनांगोन जोङो डाइरेक्टलि बारनो हानाय नङा जोङो वानाव फैग्रोदो दा जों नैबे पस्टखौहाय नैबे बुंदोंना एसिस्टेन्ट माने कमार्शियेल अफिसार थ' बेवहाय पस्टआ सासेल' नङा होमब्ला जों बेखाय प्रिफारेन्सखौ जोङो बेखौ लास्टआव होनसै जोङो लास्टआव होबाय दा जोङो बेखौ नोंथाङा मायाव होयो जुदि नोंथाङा बेवहाय मावनो गोसोब्ला 1 होबानो जाबाय प्रिफारेन्सखौहाय आं दायो बेवहाय गोसो गैया आं बेखौ 8आव होबाय आरोना ओमफ्राय लोगोसे आं फैबाय नाम्बार 2आव जुनियर एसिस्टेन्ट हेड क्वार्टार लेभेलाव फैबाय आङो बेवहाय पस्टआ खमथ' बेखौ आङो बेखौ 7आव फैनोसै आङो 8निफ्राय फैगासिनो आं 7आव फैबाय दायो जुनियर एसिस्टेन्ट लेभेल बे जाबावबाय मोनसे हेड क्वार्टारनि थ' बेहाय आङो दा बेखौ जोङो फैनोसै जोङो 5आव फैनोसै नङा होमब्ला 6आव फैनो हायोमोन गोसो नोङो 8आव होयो दा आङो जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव बेहाय इन्टारेस्टेड दं आरोना फार्स्टआव आं बेहाय होनसै प्रिफारेन्सखौ आरो फैबाय जोङो जुनियर एसिस्टेन्ट बेबो डिस्ट्रिक्ट लेभेलनि बियो वाटार लेभेल जागोन आरोना मोनसे इनलेन्ड वाटार ट्रान्सपर्टनि जागोन आरो बियो थ' बेखौ आं फैबाय बिनि भेकेन्सिखौ आङो माने होनसै आरोना आं बेखौहाय 4आव होनसै आरो प्रिफारेन्सखौ थ' बेहाय भेकेन्सिया एसे मोजां दङ थ' कम्पिउटाराव फैबाय आङो कम्पिउटाराव आंहा माने गोसो गैया आं बेखौ प्रिफारेन्सखौ 9 होबाय थ' जों फैदिनि माने एसिस्टेन्ट बे इनफर्समेन्ट इन्सपेक्टर थ' बेहाय आङो माने गोसो दङ आरो बे आं बेखौ सेकेन्डआव होनसै सेकेन्डआव होबाय आरो आं बेखौ आरो माने सेकारावथ' आं मावनो गोसो गैया हमना ला जेनेबा सापस आंनि सोमोन्दै बुंगासिनो आरोना बेखौ आङो जेनेबा 6आव होबाय आरो आङो दा पियनाव जेनेबा ग्रेड 4आव होनो गोसोब्ला नोंथाङा 3आव होदो नोंथाङा माने प्रिफारेन्सखौ मायाव होयो होबानो जाबाय थ' जिखुनु जाया नोंथांनि बे सायाव जाहैगोन आरोना माखौ होयो थ' नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामना लाजोबदो दा फैबाय आरो लोगोसे मोनसे खोथाबा जुदि नोंथांमोना ITI बायदिसिना दङब्ला आरो माखासे पस्टआ नैबाव श' जाबावगौमोन थ' बेहाय गैया आंनिया श' जायासै थ' बेनिखायनो आरो जुदि नोंथाङा ग्रेड 4आवल' एप्लाइ खालामगोनबा जुदि क्लास 8 पासल'बा नोंथांना अनलि ग्रेड 4आवल' ओंखारगोन आरो जुदि 10 पासबा जुदि नोंथाङा 10 पास जेराव एप्लाइ खालामनो हागोन बेल' ओंखारगोन थ' दा ग्रेजुवेट होनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो नैबे पस्टआ श' जागोन आरो थ' जों बेखौ बुजिबाय दा बे जाबाय जोङो नेक्स्टआव थांदिनि जा दोङो नैबे नेक्स्टआव थांनाय लोगो लोगोनो माखासे नेक्स्ट फेजआ फैसिगोन आरो थ' जों थांदिनि दायो नेक्स्टआव थ' लोगोफोरजों नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो दायो पार्सनेल डिटेल्सखौ जों होनांसिगोन बेवहाय नेम होनांसिगोन जोङो नेम आरो लोगोसे बेहाय मिडल नेम दङब्ला होदो आरो लोगोसे लास्ट नेमखौ नोंथांनिखौ होबानो जाबाय बेवहाय फार्स्टआव नोंनि नामखौ होदो मिडल नेम गैयाबा दा हो दंब्ला होदो आरो लोगोसे लास्ट नेमाव टाइटेलखौ होबानो जाबाय बेवहाय फादार्सनि नेमखौ होबानो जाबाय बेवहाय मादार्सनि नेमखौ होबानो जाबाय थ' जों बेखौ बुजिबाय जों थांदिनि दायो नेक्स्टआव आरो फैबावबाय लोगोफोर जोङो बेवहाय फन नाम्बार एक्सट्रा होनो हायो आरोना एड खालामनो हायो जुदि होबाबो जागोन होआबाबो जागोन बे जेबो नङा बे नोंथांनि खोथा आरो फैबाय जों इमेल एड्रेसखौ होथारनांगोन बेवहाय नोंथाङा एक्टिभ इमेल एड्रेसखौ होयोब्ला जोबोर मोजां जागोन फिउचाराव माने रिकभारि पासवर्ड बावब्ला खालामनो जोबोर मोजां जायो थ' बेखौ जाबाय दा नोंथाङा बेवहाय रिलिजनखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय हिन्दु ख्रिस्टियान मुस्लिम गासैबो बेवहाय दङ नोंथाङा खालामनांगोन आरो नेसनेलिटिखौ इन्डियान होबानो जाबाय थ' जों बेखौ बुजिबाय दा जों थांदिनि नेक्स्टआव थ' लोगोफोर मोनसे खोथा बेवहाय जुदि नोंथांनि पारमानेन्ट एड्रेसजों आरो टेम्परारिजों एखेब्ला नोंथाङा नैबेवहाय सेम एसआव होबानो जाबाय दै बेवहाय होनाय लोगो लोगो नैबे गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन जुदि नोंथांना थानायजों आरो पारमानेन्टजों आरो एड्रेसजों जुदि प्रेजेन्टजों मिलायाब्ला माने पारमानेन्ट आरो टेम्परारिजों मिलायाब्ला नोंथाङा नैबे गाहायाव बेलेगखौ लिरनो हागोन आरो ना नों जेराव थायो थ' बेहायनो नोंनि माने कलिं लेटारफ्रा फैगोन आरो थ' जों बेखौ मिथिबाय दा जों बेखौ जाजोबोब्ला जोङो नेक्स्टआव थांदिनि जों नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो डकुमेन्ट्सनि माखासे फैगोन जों दा नेक्स्टआव थांबाय थ' फैबाय जोङो नेक्स्टआव थ' जोङो नेक्स्टआवहाय बेवहाय माखासे इन्सट्राक्सन दङ जों बेखौ नायनांगोन जायो डकुमेन्ट्सआ जों मा हरनांगोन आरो लोगोसे बेसेबां साइज जानांगोन थ' बेवहाय नायदो नोंथांमोना नुनो मोन्दों नोंथांमोननि फट'आ 50 किबिनिफ्राय लानानै 450 किबिनि गेजेराव जानांगोन आरो 50 किबिनि गाहायावबो जानाय नङा आरो 450नि बाराबा जानाय नङा थ' बेखौ जों बुजिबाय ओमफ्राय सिगनेसारा नोंथांमोना 20निफ्राय लानानै 100 किबिनि गेजेराव जानांगोन आरो ना होमबासो साबमिट जागोन ओमफ्राय गासैबो डकुमेन्ट्सआ नै बुंदोंना साइज अफ अल डकुमेन्ट्सआ बे जाहैबाय 100निफ्राय लानानै 450 किबिनि गेजेराव जानांगोन अब्लासो नोंथांमोना साबमिट खालामनो हागोन जों बुजिबाय दायो जों फैदिनि आपल'ड खालामनांसिगोन आरो ना बेवहाय नोंथांनि नैबे फट'खौहाय बेवहाय आपल'ड खालामदो ब्राउजाराव थांनानै नोंथाङा बबेयाव दोनदों बेखौहाय लाना फैदो आरो लोगोसे सिगनेसारखौ बेवहाय होदो आरो लास्टआवहाय HSLC एडमिट नङाब्ला नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट हरनांगोन आरो ना जिखुनु जाया एज प्रुफनि थाखायथ' जों बेखौ बुजिबाय जों फैदिनो आरो नेक्स्टआव गाहायाव दंबावो बेवहाय मार्कशिट हरनांगोन आरो ना क्वालिफिकेसननि नोंथाङा माने बबेयाव माने एप्लाइ खालामदोंमोन एबा नोंथाङा बेसेबां होदोंमोन क्वालिफिकेसनखौ जुदि 8 पास होदोंबा नोंथाङा 8 पासनि मार्कशिट हरनांगोन आरो लोगोसे नोंथाङा नैबेवहाय नुनो मोन्दों जिखुनु जाया मा होनो ग्रेजुवेटब्ला नोंथाङा ग्रेजुवेटनिखौ हरनांगोन एबा 6 सेमिस्टारनि मार्कशिटखौ हरनांगोन दा फैबाय जों नेक्स्टआव एक्सचेन्ज हरनांगोन लोगोफोर बेखौ नायदो नोंथांमोना थ' लोगोफोर जोङो एक्सचेन्ज नाम्बारखौ हरनांगोन एबा जोङो बिनि सार्टिफिकेटखौ जोङो आपल'ड खालामनांगोन आरो ना थ' बे गैयाब्ला एप्लाइ जाया होनना मिथिखाबाय थ' नोंथांमोना बेखौहाय खालामबानो जाबाय खालामाखैमोनबा इसु खालामाखैमोनबा दा फैबावो जोङो कास्ट
जों कास्टखौ हरदो लोगोफोर एसटि निब्ला जों एसटि नि सार्टिफिकेट हरदो जों बेखौ ट्राइबेलनिखौ हरबानो जाबाय आरो फैबाय जोङो कम्पिउटार जुदि नोंथांमोना दङब्ला बेखौहाय हरबानो जाबाय दा जोङो जुदि गासैबो जाजोब्बायब्ला बेखौहाय गासैबो जाजोब्बायब्ला नायजोबदो जोङो बेखौ नायजोबदो जोङो नायफिना चेक खालामदो डकुमेन्टसा थिग जाबायब्ला मानो होनोब्ला जोङो बेलेगनि जायगायाव जों बेलेगखौ हरफ्लांनो हागौ थ' बेनिखायनो नायफिनजोबनानै जोङो नैबे ग नेक्स्टआव हरदो ग नेक्स्टआव हरनाय लोगो लोगो जों लास्ट साबमिट फाइनाल मोनगोन थ' अब्ला नोंथांमोना साबमिट खालामबानो खामानिया जोबसिगोन दायो आं थांदिनि लास्ट फाइनालावहाय ग नेक्स्टआव होना थांदिनि आंनि डकुमेन्ट्सखौ बेवहाय होनानै दायो आङो बेवहाय ग नेक्स्टआव हरनाय लोगो लोगो आंना जासिगोन आङो दायो ग नेक्स्टआव हरनोसै लोगोफोर थ' बेयाव होबाय होनाय लोगो लोगो दा फाइनालि जाबाय आंनिया स्टेप 4आ जोब्बाय लोगोफोर स्टेप 4आव आङो दा दंथ'यो बे जाबाय रिभिउ खालामनो हासिगोन जुदि नोंथांमोना नायफिनोबा गासैखौ डकुमेन्ट्सखौ नायफिननो हासिगोन दा बेवहाय फैनाय आंनि नेमा फैबाय लोगोफोर हमना ला आंनि नेमा जेनेबा फुंखा ब्रह्म आं बेवहाय होबाय गासैबो आंनि श' जाजोब्बाय डिटेल्सआ थ' नोंथांमोना नायफिनजोबनो हासिगोन बेफोरखौ नायनो हासिगोन आरोना येस न' जुदि नोंथाङा आइथिआइ दङब्ला बे दहाय दङबा येस जागौमोन येस जागौमोन दा आंना गैया न' बेफोर जाजोब्बाय गासिबो जागोन आरोना नायफिनजोबनो हागोन नोंथांमोना डिटेल्सखौ नायनो हागोन आरो थ' बेवहाय फैबाय गासिबो माने नोंनि बाय'डाटा फैजोब्बाय आरो बेवहाय थ' नोंथांमोना बेखौ नायनो आरो लोगोसे लास्टआवहाय नोंथांमोना स्क्रल डाउन खालामनानैहाय लास्टआवहाय गाहायाव बोख्लायनानै बेबायदि नुगोन नोंथाङा मा पस्टआव प्रिफारेन्सखौ होदोंमोन दा बेवहाय नुबाय आङो फार्स्टआव जोङो मोन्दोंमोन ना एसिस्टेन्ट कमार्शियेल अफिसार जोङो बेखौ होदोंमोन प्रिफारेन्सखौ 8आव होदोंमोन आरो दा बिनि माने पस्टआ खम नालाय दा नाम्बार 1आव नुदों नोंथांमोना नैबे नाम्बार 1आव आं माखौ होदोंमोन जुनियर एसिस्टेन्टआव होदोंमोन माने ग्रेजुवेट लेभेलखौ होदोंमोन आरो थ' बे जाबाय माने नाम्बार 1 पस्टआव दंमोन आरो मानो होनब्ला भेकेन्सिया मोजां दंमोन थ' बेनिखायनो आं बेखौ बाव होबाय दा बेफोर जाजोब्बायबा नोंथांमोना मोनसे खामानि मावनांसिगोन लास्टआव डकुमेन्ट्सखौ नायनो हागोन आरो ना नैबे डकुमेन्ट्सआ आं हरबाय आरो जेनेबा आंनिखौ थ' आं बेवहाय साबमिट खालामजोब्बाय आरो गासिखौबो थ' नोंथांमोना चेक खालामफिननो हासिगोन माने बबेयावबा थांफ्लांबाय नामा होननानै बेखौ नायफिनजोबनो हागोन आरो थ' नोंथांमोना बेखौ नायखांनायनि उनाव जुदि गासिबो जाजोब्बायब्ला नैबे फाइनाल साबमिट खालामदो फाइनाल साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गासिबो डाटाखौ मोनसिगोन एबा नोंथाङा फाइनाल साबमिट खालामखांनायनि उनावहाय आरोबाव खिन्थु इडिट खालामनो हानाय नङा थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो दा फैबाय लोगोफोर नै माने नोंथाङा माने साबमिट खालामसिगोन नामा सियर होननानै सोंबाय आरो ना जुदि खालामखाङोब्ला खिन्थु इडिट खालामनो हानाय नङा होननानै बेवहाय लिरनाय दङ थ' नोंथांमोना खालामदो थ' जुदि नोंथांमोना गासिबो जादोंब्ला खालामबानो जाबाय थ' फाइनालि दायो आङो साबमिट खालामा मानो होनोब्ला आं बेखौ एप्लाइ खालामा मानो होनोबा आंहा अलरेडि माने जब दंखायो थ' बेनिखायनो आं बेखौ साबमिट खालामला थ' नोंथांमोना खालामनोब्ला बिदि खालामबानो जाबाय थ' बिदि खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाहाय माने एप्लिकेसन नाम्बार मोनसिगोन रेजिस्ट्रेसन नाम्बार मोनसिगोन आरो ना नोंथांमोना बेजोंनो लगइन खालामनानै उनावहाय फिउचारावहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन थ' लोगोफोर बेनोसै भिडिअआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो न'आव थानानै एप्लाइ खालामनो हायो थ' फाइनालि एप्लाइआ जासिगोन लोगोफोर दिनैनिफ्राय जागासिनो दङ नोंथांमोना नुखाबाय लाइभ थ' नोंथांमोननि गेजेराव आङो अफिसियेल पेजाव फैनानै लाइभ खालामदों थ' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो जुदि नोंथांमोना बुजियाखैमोनब्ला आरो लोगोसे नोंथांमोना आंजों ससियेल मिडियायाव रायलायनोबा नोंथांमोना माखासे फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्राम आरो लोगोसे फेसबुक पेज दङ बे जाबाय बड' जब इनफ' होनाय मोनसे फेसबुक पेज खुलिबाय आरो लोगोसे इन्स्टाग्राम दं नोंथांमोना बेवहायनो आंजों स्पेसियेलि रायलायहरनो हागोन जुदि नोंथांमोना गोनांथि जायोब्ला आरो बुंबावबाय आं लोगोफोर आंनिया इउटुब चेनेलाव 1 बान जादों दायो 3K रानिं जागासिनो दङ अनलि 100 नांबावगौ थ' नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामोबा आङो 3K मोनसिगोन 1 मान्थआव आरो लोगोसे आङो लाइभ फैनो हागोन नोंथांमोननि गेजेराव साननैसोनि उनाव थ' फाइनालि आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय लोगोफोर